हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव बेजों लोगोसे ससेब्लाबो इन्ट्र भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ नङा होमब्ला। जोंहा सासे थांनाय समावहाय बिफाखौ बुथारखांनानै बिमाखौ देथारनानै सावनानै सिलायाव दोनदों होनदोंमोन नामा। ओमफ्राय आरो फैयै फैयै दिनैहाय मा जालायखो, क'क्राझार देबोरगाव फाख्रिगुरि नामा बेवहाय एकदम गावनि असे बिफाखौनो रुवाजों देथारनानै लांजालायबाय। बेफोरो मानिफ्राय जायो नोंथांमोना मिथिगौना? बेखायनो नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नाय, नङाब्ला जेबो बुजिनाय नङा। आं मा बुंनो थांगासिनो, नोंथांमोननि सिगाङाव आं मा फोरमायनो थांगासिनो, बेफोरो मानिफ्राय जायो, बबेनिफ्राय जायो, मानिफ्राय सोमजियो, नङा होमबा? नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। अब्ला लोगोफोर नोंथांमोना नैबे जिनाखि मानसि, जिनाखि गावनि बिफाखौ देथारदों, नैबे मानसिखौ नोंथांमोना गोबां नुखाबाय जानांगौ, गोबां नुवाखैबो जानांगौ। नायनानै ला। Ini narsari. Aru lagi betul. Oh ini sih. Pasal aru aja masih betul. Koron narsari sih. Koron narsari. Koron. Ini dongdang. अब्ला लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौहाय नुबाय नङा होमबा? बेयो माबोरैनिफ्राय जायो दाना फैदो। दायो खोथाया ओरैबायदि, बिमा बिफानि मायावसो माने बैफोरबायदि काहानि बा बैफोरबायदि जाथाया बिमा बिफानि अननायाव जायो दै लोगोफोर। बिमा बिफाया गावनि फिसाखौ अननायावनो माने बैफोरबायदिया जायो। माब्रै जायो होनोब्ला, सासे बिमा बिफा जानानै गावनि फिसाखौ अनखायो, बयबो अनो, आंबाबो अनो, नोंबाबो अनो, जोंबो अनजादों बिमा बिफाजों, नङा होमबा? दा बे अननायनि गेजेराव माबायदि अननांगौ गावनि फिसाफोरखौ नोंथांमोना मिथिगौ ना? गोबाङा मिथिगौ। दिनैनि दिनाव रावखौबो फोरोंलायनांगौ दरखार गैया, नङा होमबा? अब्लाबो माने गोबाङा मिथिया जाहैबाय। दा बिनि थाखायनो आङो बे भिडिअखौ लाना फैदों। बिमा बिफाखौ माबायदि बारो, बिमा बिफानि मान सनमानखौ बोरै जायो, नङा होमबा? दिनै जोङो गथ'फोरखौहाय उन्दै समनिफ्रायनो फिसाला सासेल' बा सोरबा फिसाला सानैल' बा सोरबाया फिसाजो सासेल' होननानै गावनि फिसाफोरखौ ओरैबायदि दाउदैनिख्रुइबो रासिन माने अनबोयो। जेरै दाउदै गोथाङा एसे जलदब गोलैबानो थुब्ला गावो, नङा होमबा? दा बिनिख्रुइ बांसिन, बिनिख्रुइ रासिन गावनि फिसाफोरखौ अनो। माबायदि अनो, नङा होमबा? मा नांगौ बेखौनो होयो, मा बियो बेखौनो होयो, उन्दै समनिफ्रायनो, नङा होमबा? दा उन्दै समनिफ्रायनो बेफोरबायदि खालामबोयै दायो 10-12 बोसोर जाबोबाय। बे समनिफ्राय बै गथ'फ्रा मा जालाङो मिथिगौ ना? उन्दैनिफ्रायनो बिमा बिफानि सायाव देरनाय, बिमा बिफानि सायाव गिदिं बा गेले मोनजाबोखाबाय। दा बे गथ'आ मा जालांगोन? बिमा बिफानि माने बारगा जालांगोन आरोखि, अख्रा जालांगोन, नङा होमबा? अननांगौ अननाया, नाथाय अननाय थारिखा बा अननायखौ माबायदि अननांगौ बैखौबो रोङा। दा बेफोरबायदियाव माने बिमा बिफानि खोथा मानियै, बिमा बिफाखौ अख्रा खालामग्रा, बिमा बिफाखौ गियै, बैफोरबायदि जायो अननायावनो। मानो होनबा उन्दैनिफ्रायनो अनैनो मा नांगौ, मा बिदों, मा माबायो बेफोरखौ दाहार दुहार लानानैब्लाबो, सोरबा बायदिया हा हु फाननानैब्लाबो गावनि फिसानि लुबैनाय बा गावनि फिसाया बिनाय बैफोरबायदिखौ सुफुंबोयो। दा बेफोरबायदियाव मा जाहैबाय,
बै गथ'आ बै फिसालाया बै फिसाजोआ अबावबा बाहेराव थांबाय लोगोफोरजों जुमाय लोंग्रा जाबाय सिगारेट सोबग्रा जाबाय गिदिर गिदिर बै जिथुनाखि निसा नङा होमबा बैफोरखौ लाग्रा जाबाय जिथुनाखि जोङो दायो ससियेल मिडियाआव बुंनो बेफोरबायदिखौहाय बोरैबा मोनो नङा होमबा बेफोरबायदिनो गाज्रि गाज्रि सोबग्रा जाबाय गाज्रि गाज्रि बिजि लाग्रा जाबाय निसानि बिजि थुग्रा जाबाय बैफोरबायदिनो माने बै गथ'आ लासै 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 दिनै एसे गाबोन एसे दिनै एसे गाबोन एसे गाज्रि जालांबाय नङा होमबा ओमफ्राय दिनैनि दिनाव बैफोरबायदि गथ'आ बैफोरबायदि मानसिया बिमा बिफाखौ गिला दानथारनो बुथारनो गिला माब्रैनो मानो होनबा बे गथ'नाव बा बे सेंग्रानाव मोदोमाव मा दं बा बिनि ब्रेनाव मा दङ अननाय बा सोरखौबा गिनाय सोरखौबा मान सनमान रेसपेक्ट होनांगौ बैफोरबायदि जेबो बे खर'आव गैला मानो होनबा बिनि मेलेमा खालि जाखाबाय बिनि मेलेमाव मा दङ निसा मा निसा बिजि लानाय होनबाथ' मिथिखायो दा ना बिजि लानाय सोरबाया लोंनाय सोरबाया माबा गुफुर पाउडार जानाय निसा नङा होमबा बैफोरबायदिया माने बैनावहाय दिनै मोनजायाबानो बा दिनै गंसे बै बिजिखौ थुनानै थुनो मोनाब्लानो माबायदि जागोन बैसोर बायदि मानसिया थोर बाथोर जागोन बा गावखौ थैनोसै बायदि मोनगोन ना दिनैनि दिनाव फैसा थाखा बिमा बिफानाव बिगोन बिमा बिफाया हरनो हायाब्ला बैफोरबायदियावनो बिमा बिफाखौ देथारनाय बिमा बिफाखौहाय बायदि रोखोम सिगिनाय बुग्लुं सुग्लुं खालामनाय बैफोरबायदि जालाङो मायाव माब्रैनि जानो मोनखो बिमा बिफानि आलो दाउदैनिख्रुइबो रासिन दाउदै अनबोनाय मा बियो बेखौनो उन्दैनिफ्राय होबोनाय नङा होमबा बेफोरबायदि जाथाया जायो बेखायनो गावनि फिसाफोरखौ अननांगौ अननायनि माबाया आलादा माबायदि अननांगौ नङा होमबा नैबे जाहैबाय गोरबो बिखाजों गोसोजों अन गावनि फिसाला फिसाजोखौ उन्दैनिफ्रायनो नाथाय अननायखौ बिसोरनि गथ'फोरनि सिगाङाव देखायनो नाङा गोरबोजों अन सोलेरजों अन नङा होमबा दा मा होनगोन अननायखौ देखायनो नाङा फिसाफोरखौ एसे माबा मोनसे मोनोब्ला नांगौबा फंसे फंनै स्राव बुहु उन्दैनिफ्रायनो खिन्थु गोरबोजों गोसो सिंजोंसो अननांगौ गावनि फिसाखौ अननायखौ देखायनो नाङा अननाय मा बियो बेखौनो होनाङा मा बियो बेखौनो होनाङा हो मालाबा समाव एसे गोबावजों नांगौबा हो नै बिदों नै आंनो नै बाबालै आंनो बेखौ नांगौ दानो लगे लायना होफैबाय बिमा बिफाया हा हु फाननानैबो बाबालै आं मेट्रिक पास जाबाय आंनो बाइक नांगौ आंनो KTM नांगौ बिनाय लोगो होबाय हा हु फाननानैबो गावनि फिसाला दाउ अननानै नै बेफोरबायदियावनो बै फिसाफोरनि खर'आ गिदिर जालाङो अख्रा जालाङो नै बेफोरबायदियावनो बिमा बिफाखौ सिनाय रोङै जालाङो दा बेनो आरो लोगोफोर नोंथांमोना गोबाङा नायनानै बुजिबाय जानांगौ नङा होमबा बुजियोब्लाथ' बुजिखाया उल्था कमेन्ट हरग्रा बेफोरखौ आङो इगनर खालामो आरोखि दा गावनि फिसाला फिसाजोफोरखौ माबायदि अननांगौ आं नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय नै बेफोरबायदि खालामनांगौ गोरबोजों अन गोसोजों अननायखौ देखायनो नाङा मा बियो बेखौनो होनो नाङा अब्लासो बैयो माने सोलायगोनथाय बिबाबो मोनखाया लाब गैया मा दङ नै बेफोरबायदि बुंनायाव थायो आरोखि नांगौब्ला गोरबोजों अननानै गोबावजों नांगौब्ला हो आरो मोजां बुजायनो नाजा गावनि फिसाखौ नै बेफोरबायदि प्रब्लेम जादों उन्दैनिफ्रायनो गावनि फिसाखौ मोजां सिखायबोनांगौ गावनि फिसाखौ मोजां बुरखायबोनानै फोरोंबोखानांगौ नङाब्ला मालाब्लाबो बै गथ'आ माने गाज्रिसो जालांगोन नोंनि अननायजों नोंनि फिसाया गाज्रिसो जागोन नै बेफोरबायदि लोगोफोर बेखायनो नोंथांमोनखौ आं खावलायो बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम बयनोबो नोंथांमोना आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम बेल आइकनफोरखौ अल खालामनानै ला जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामोबा सिगांसिम नोंथांनाव मोनहैनाय बायदि बेखायनो भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो लोगोफोर अब्ला बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय